खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं आसखान्दा जिउ। खन्थाइखौ लिरदों सानसुमा बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। जिउ नों दुखु दाजा, आंबो नोंखौ जोबोर मोजां मोनो। नोंनि अननायखौ आंबो मोननो हास्थायोमोन। नाथाय बे बुहुमाव आं गैलिया। बेनिखायनो आङो नोंनि अननायखौ बोजबना लानो हायासै। जिउ नों दुखु दाजा, आंनि अननाया नोंजों अराय सम थागोन। जिउ नोंल' गोजोनै था, आंसो नोंनि अनजालि खाफाल हावरिया। थादो आं थांनोसै बै सोरगोफुरियाव। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।